आबुरियानि फिसाय ओमफ्राय आबुरियानि फिसायनि लोगो ओमफ्राय आबुरियाबो हरबाय गासै बेसे हरखो ओमफ्राय माबोरै 1,10,000 ना आबुरिया अरायबो जिउ गोलाव जाथों अरायबो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जों आरो फैलायबाय बै जायगायावनो दिनै फुंनि 10 रिंगायावनो फैदों आङो मानोना आबुरियानि माबाया फिसाया फैदोंमोन मनरन्जन ब्रह्म बिथाङा फैदोंमोन आरो बिथांजों लोगोसे सासे लोगो दंमोन बिथाङा फैदोंमन बिथांमोना कल खालामबाय थानायखाय आं फैनाय जाबाय ओमफ्राय बिथांमोना बेहाय दानो फैदों आरोना 1 लाख दानो फैदों ओमफ्राय आबुरियाबो जेम्स आरो एनटिएमजि मोननो हरदों जाहैबाय 10,000 गासै होमबा बिसोरनि न'खरनिफ्राय 1,10,000 दान हरनाय जाबाय आरो ओमफ्राय दा रायजोफोरनो गथायबाय दहाय फार्स्टआवनो माने फिसाया फैखादों नालाय ओमफ्राय दा आबुरिया हरनायखौ जेम्समोना गथायखांबाय बेनो माखासे नुथायखौ नायबानो जाबाय आं देखायबाय थानि আমাক দুজনত দেখিলে মানুহবিলাক কিবা কিবি কয় দে হ'ব এইটো এনেকুৱা হওক ফটো যদি লয় আমি দুজনক লৈ লিখি নকওঁ না হয় হ'ব আপোনালোকৰ বাহাদুৰি আমি পাৰিলে আৰু যেতিয়া পাৰে আমি কৰিব মানুহ আহিব আমাৰ বন্ধুকেইটাও আহিব আৰু থকা মেলাটো আছে না এনেকুৱা থাৰ্পলিন দি আপোনালোকৰ থাকিব ইচ্ছা কৰে নহয় আপোনালোকে যে কৈছে যে এই যে থাৰ্পলিন লৈ কৰিব বিচাৰিছে নেকি থাকিব বিচাৰিছে নেকি মই 25খন থাৰ্পলিন পঠাই দিম মই এটা এড্ৰেছ দি যাম এই মানুহৰ পৰা লৈ আনিব আপুনি নাম্বাৰ এটা লওক নাম্বাৰটো দি যাওক নাম্বাৰ এটা লওক প্ৰকাশ গগৰ বুলি কয় মই ফোন কৰি দিম আপোনাৰ লগত অলপ 15-20খন মই 20 নাম্বাৰ চব এবাৰ থাৰ্পলিন পৰা কৈ আছে লৈ আনিব আপোনাৰ তাতে নেকি নাই এইটো নহয় ঐ শিয়াৰ ভৰা কিনামাটিটো ক'ব নালাগে आबुरिया अरायबो जिउ गोलाव जाथों अरायबो जोंहा बुंनो गोनां राव गैला आबुरियाखौ ओरैबायदि माने आबुरियानिसिम ओरैबायदि अननाय जासिहरबाय जाहाथे आबुरियानि साननाय हनाया आरो जाफुंथों होननानै बुंबोबाय जाहाथे बेफोरबायदिनो बर' हारिखौ खैफोदाव गोलैनायखौ मदद होलांबाय थानो हायो ओमफ्राय जोङो पार्सनेलि कल खालामनानै हरनाय फैसा माखासेया ट्रेन्सफार लाबोबाय दा माखासेखौ मादैमोननो गथायनाय जाबाय थेंक इउ आब' थेंक इउ इटो मानो दिसे दे पैसा এই মানুহ জিতেন যে আইছিল যে দাদা ইয়াৰ হাজবেণ্ড ইচ্ছা আহিছে বোলে ৰঙা স্পুটিং পিন্ধাটো ই আৰু এক্সট্ৰাকে আমাক পঠাই দিছে পইচা ৰিয়া ব্ৰহ্ম ৰিয়া ব্ৰহ্ম ইটোৱে মেন এক্ট্ৰেছৰ ভিতৰত মেন ইটো মেন এক্ট্ৰেছ আমাৰ বৰৰ একদম তাৰমানে যিমান হেৰি আছে ফিল্মৰ যিমান শ্বুটিং কৰে ছাবজেক্ট তাৰমানে সিয়ে লয় আৰু চব आबुरियानि फिसाय ओमफ्राय आबुरियानि फिसायनि लोगो ओमफ्राय आबुरियाबो हरबाय गासै बेसे हरखो ओमफ्राय माबोरै 1,10,000 ना ओमफ्राय माबायदि मोनदों नोंथाङा बे फुंखौ मोननानै जोबोर मोजां मोनदों गोजोननाय थाबाय जोंखौ जि नायसहरदों बिराद साबायखर जोंखौ बेफोरबायदि हेल्प होदों बिराद मोजां मोनदों आरो गोसो गोरबोनिफ्राय जिउआ गोजोन जाथों अरायबो गोलाव जाथों बेखौनो जों आरज गाबहरो आरो
आरो नोंसोरनि जोहैदि जोंखौ बेफोरबायदि नुनानै नोंसोरखौबो गोजोननाय मोनदों नोंसोरखौ जों जिउआव गारनो हानाय नङा आरो ओरैबायदि मोजां जों जेला थैना थांगोन अब्लासो जोंनिफ्राय नोंसोरनि माबाया दे आब'मोन मोजांथार ओमफ्राय दा बहुद दुखु खस्थ'ना दुखुनि गेजेराव खुसियाबो फैदों नोंसोरनि थाखाय हेल्प खालामदो नोंसोरजों हेल्प खालामनो थाखाय नोंसोरनि थाखायनो जों खुसि जानानै दङ आरो दा जेरै दुखुब्लाबो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंखो मा माखो बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों मानोना बिथांमोनखौ खैफोदनि समाव नायफैदों आरो बेबायदि राहा होदों बा अनसुंथाइ हरदों बेनि थाखाय बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो ना अब्ला नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय माखासे नुथायखौ देखायनि बेबायदिनो जागासिनो दं दा बे फुंनि सम ओमफ्राय दसे थानानै आरो बांसिन जमा जमा जाबावगोन बे जाबाय फुंनि सम आरो ना फुंनि 10:45 रिंगा जागासिनो दं दा